हाय आंनि लोगोफोर गुड मर्निं बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय बावहरबाय। लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे इमोशनेल भिडिअ लानानै फैनाय जालायबाय। आसा खालामो लोगो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगोन। बे भिडिअआनो जाबाय जोंनि भारतनि बलिउडनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिथां मानगोनां लता मंगेशकारनि सोमोन्दै। बिथाङा माब्ला जोनोम जानायमोन आरो बेसेबां समनिफ्राय बिथाङा बलिउडआव आगान सुरजेननाय आरो दिनैसिम बिथांनि बैसोआ बेसेबां जाखो बेफोरखौ एसे सुंद'यै फोरमायथिनो थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो बे भिडिअखौ नोंथांमोना अनसायनाय होगोन होननानै मिजिंथिबाय। बिदिब्ला लोगोफोर थौदो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। आंनि आंगो लोगो नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ लता मंगेशकार, बलिउडनि जायखौ बुंनाय जायो नाइटिंगेल। बिथांनि मैयानि थैनायखौ लानानै थौदो बिथांनि जोनोमा माब्ला जायामोन बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव एसे फोरमायथिनानै होनि। बिथाङा भारतआ उदांस्रि जायैनि सिगाङावनो बे भारत हादराव जोनोम मोनदोंमोन। बिथांनि जोनोमा जाहैबाय 28 सेप्तेम्बर 1929। बे समावनो बिथाङा जोनोममोन आरो मैयासिम 6 फेब्रुवारि बा 6 फेब्रुवारि 2022 बिथांनि बैसोआ गासै 92 बोसोर जाबायमोन मैयासिमहालागै। बिथांनि जोनोमनि समाव बिथांनि मुङा जाहैबाय हेमा मंगेशकारमोन। उनावहाय बिथांनि मुङा सोलायनानै लता मंगेशकार जाबाय। गिबियावहाय बिथाङा एक्टिंनि लाइनावसो आगान होनो गोनां जादोंमोन, मानोना बिथांनि न'खरनि परिस्थितिखौ बिथाङा उन्दैनिफ्रायनो 13 बोसोर बैसोनिफ्रायनो सामलायनो गोनां जादोंमोन। बेखायनो बिथाङा 1942 मायथाइनि मांगलाघर आरो 1943 मायथाइनि माझेबाल आरो 1944 मायथाइनि गजबाव बेबायदिनो गोबां फिल्माव एक्टिंआव बिथाङा आगान होबोनो गोनां आरो बिथाङा गिबि फिल्मनि मेथाइ खनग्रोदोंमोन। बेनो जाहैबाय 1946 मायथाइनि आपके सेवा में। बे फिल्मनि मेथाइखौ बिथाङा खनदोंमोन। बे मेथाइनि मुङा जाहैबाय पा लागुं कर जरी। बिब्दिनो लासै लासै बिथाङा बलिउडआव आगान होजेननो हमनायसै आरो दिनैसिम बेसांबा गोलाव सम बिथाङा राज खालामनायसै। बिदिब्ला बिथाङा 1942निफ्राय लानानै दासिम माने मैयासिमहालागै गासै बेसेबांबा गोलाव बलिउड केरियाराव 50,000निख्रुइबो बांसिन मेथाइ खननानै गालांबाय, गासै 36 लेंगुवेजेसआव। अब्ला बिथाङा बेबायदिनो गासै 81टा एवार्ड एचिभ खालामनो हादोंमोन। बेफोरनि गेजेराव गेदेर फिसा एवार्ड गासै गिदिर मोननैसो एवार्डनि मुंखौल' आं नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअ'आव दिन्थिनानै होनो सानदों। बेनो जाहैबाय भारत रत्न एवार्ड 2001, पद्म भूषण 1969, फिल्मफेयर लाइफटाइम एचिभमेन्ट 1994 आरो पद्म विभूषण 1999, मिर्ची मिउजिक एवार्ड 2009, IIFA लाइफटाइम एवार्ड 2000, दादा साहेब फाल्के एवार्ड 1990 आरो गोबां बुंस'हायै बिथाङा एवार्ड एचिभमेन्ट खालामदों, जायनि जाहोनाव बिथांखौ बलिउडनि नाइटिंगेल होननानै मिथिनो मोननाय जायो। बिदिब्ला बिथांनि रुंसारि जानायाव जोंनि भारत हादरा गोबां दाहा थागोन, मानोना बेबायदि बलिउड इन्डास्ट्रियाव एसेबां मुंदांखा आरो जोंनि भारतनि जा कालचार बे कालचारखौ गोजौ थाखोआव दैखांलांनायाव बिथांमोननिनो गोग्गोम बिहोमा दङमोन।
बेखायनो बिथांमोननि जाहोनावनो दिनै बलिउड इन्डास्ट्रिया गोबां गोजौ थाखोआव गोजौ लेभेलाव बलिउडनि मेथाइयानो होन, बलिउडनि कालचार, बलिउडनि बेबायदिनो गोबां बिथिङाव माने गोबां गोजौ थाखोआव बलिउडखौ बिथांमोना बोखोनानै गालांबाय। अब्ला बिथांनि रुंसारि जानायाव जोंनि भारत हादरनि जिमानखिनि सुबुं बयबो दुखु फोरमायबाय आरो आंबो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों बिथांनिसिम दुखु फोरमायनाय जाबाय आरो बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै सहैनो हाथों बेखौ इसोरनि खाथियाव बोर बिनानै होनाय जाबाय। मानोना बिथाङा बलिउडआव 70 बोसोरनिख्रुइबो बांसिन बलिउडआव बिथाङा अबदान होलांबाय। बेफोर अबदाना अरायबो जोंनि भारतारिफोरनि गोरबो बिखायाव जाखांबाय थागोन आरो बिथांनि मेथाइफोरा अरायबो रिंखांबाय थागोन। बिथाङा मैयानि दिनाव ब्रिच केन्डी हस्पिटाल ट्रास्ट मुम्बाइनि बे हस्पिटालाव गावनि जोबथा हांखौ बोबाय। बिथांनि रुंसारि देहाखौ मैया मुम्बाइनि शिवाजी पार्कआवनो सावनाय जाबाय आरो बिथांनि बे आन्तिम संस्कार बेयाव जोंनि भारत हादरनि प्रधान मन्त्रि बिथां नरेन्द्र मदियाबो नुजाथिहैदोंमोन। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि बे भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो होननानै सानबाय। लोगोफोर बिदिब्ला इयुनाव गोदान भिडिअ आरो गोदान इनफरमेसन लानानै नोंथांमोननि खाथियाव नुजाथिफैबावगोननि मिजिं लानानै दिनैनि बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर। जय हिन्द, जय बर' हारिनि।